गिबियावनो जोंनि फोरबो बिसोरखौ हामलायनाय होयो। लोगोसे दिनैनि बे जोंनि प्रग्रामाव बाहागो लागिरि साफ्रोमखौबो फोरबो बिसोरनि मुङै आरो खेबसेबाव हामलायनाय थाबावबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो मिथिहरनो सानदों दि जोंनि अनलाइन मेथाइ बादायलायनाया समजों लोगोसे जोबनानै थांबाय। बिनिनो फिथाइयाबो दिनै जोंनि आखायाव सफैबाय। साफ्रोम बादायगिरिफ्रा जोबोर मोजाङै रोजाबदों, नाथाय बे बादायलायनायाव जेननाय आरो देरहानाया थाखायो हिसाबै बादायनायनि माखासे मुंख'खानाय खान्थि बायदियै बिजिरगिरिफोरा बिजिरनानै बादायनायनि फिथाइखौ होबाय। जायफोरा बे बादायलायनायाव सायख'जायासै बिसोरबो गोसो बायफ्लेजासे रोजाबनायजों इसोरनि महिमाखौ गौरब खालामलांबाय थागोनखौ मिजिंथिबाय। दायो आं बे समाव बादायनायनि फिथाइखौबो फोसावनो आवगायबाय। फोसावखानाय दंमोन दि जों सेथि आरो नैथि मासियाव आवग्रिनो हानायखौल' सायख'गोन होननानै। दा बेनिनो नैथि मासिखौ आवग्रिनो हादों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गामि लङा लिसिं बेबारि मुङा जादों खुंगुर बसुमतारी आरो बेनि संगिसा जादों थार्टिस। आरो सेथि मासिखौ आवग्रिनो हादों उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो एडेनबारि बाप्टिस्ट चार्चनि मिस आरधना दैमारि आरो बेनिनो संगिसा जादों 10। दानिया दिनैनि बे फिथाइ फोसावनाय हाबाफारिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो इयुनावबो बयबो बेबायदिनो बाहागो लागोनखौ मिजिंथिबाय। इसोरा बोर होथोंसै।